UN एकाडेमिनि फोरोंगिरि फोरोंथाय बादा खुंदों टंला UN एकाडेमियाव। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला UN एकाडेमियाव साननैनि हाबाफारि लाना UN एकाडेमि आनजाद बर्डनि खुंथायजों आरो बड' इडुकेशनेल ट्रास्टनि बानजायनायाव साननैनि हाबाफारि लाना फोरोंगिरि फोरोंथाय बादा खुंफुंदों। दिनैनिफ्राय जागायजेननाय बादाखौ बेखेवना होयो बड' सोलोंथाइनि ट्रास्ट सुजु आफादनि आफादगिरि जयन्त बर' बिथाङा। चिल्ड्रेन मेंटेन गोल है बेनिफ्राय मा दोङो न वेलबिं नुनो मोननाय जायोदि उदालगुरि हालामाव थानाय टंला कुसुबिल खैराबारि भेरगाव खाग्राबारि कलाइगाव भुयाघाट महिरिपारा डिमाकुसि बनगुरुम आरो कुबेराली UN एकाडेमिनि फोरोंगिरि बिथांमोना फोरोंथाय बादायाव बाहागो लाफैयो। फोरोंथाय बादानि फोरोंगिरि महरै बड' निउ इडुकेशनेल पलिसिनि रिसार्च पार्सन सन्दिराम बर'आ सोलोंथाय होयो फोरोंथाय बादानि फोरोंगिरिफोरनो। बर' बिजोंनि सरकार नङै फरायसालि UN एकाडेमिया बर'फोरनि सोलोंथाय होनाय जौगालु फोरोंथाय खुलि। फोरोंगिरि फोरोंथाय बादानि गेजेरजों बर' बिजोंनि फरायसाफोरनो गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाय होनो हानाय बायदि फोरोंगिरिफोरनो फोरोंथाय बादानि गेजेरजों फोरोंथाय होनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे बर' बिजोंनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि लादों। थैहां बरफहां सोरनिबा फाव फान्दाय जानाय बर' बिजोङा 8थि सिदोलाव हाबखांनायनि उनावबो बर'फोरा साग्रिद जायाब्ला बेसे जोरगोन बे साननांगौ जाना फैदों। बेखौ सम आरो थासारियासो फोरमायसिगोन। दिनैनि फोरोंथाय बादाजों लोब्बा लाखिना बड' इडुकेशनेल ट्रास्टनि नेहाथारिया खौरांगिरिनो फोरमायनाय राव। सरकार नङै बर' बिजोंनि फरायसालि होनना बुङोब्ला बिटिआर ओनसोल बा असम UN एकाडेमियानो मुंदांखा होनना बुंजायो। बे समाव दिनै नुनो मोनबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंलानि UN एकाडेमि फरायसालियाव मोनसे टिचार्सफोरनि जिथु मावबादा बे मावबादा बेयावहाय मा बुंनो सानदों सारा? आच्छा दाथ' जोंनि जिथुनिखि प्राइभेट स्कुल प्राइभेट स्कुलफोरा सरकारि बायदि जों बिथांमोननि बायदि खाबुफोरखौ जों टिचारफोरखौ जों होनो हाया। खिन्थु हायाबाबो जोङो बोसोरफ्रोमबो जोंनि बर्डनिफ्राय जोङो टिचारफोरखौ मोजां सोलोंथाइखौ होनो थाखाय बा बिसोरखौ वेल ट्रेन खालामनो थाखाय जोंनि फारसेनिफ्रायनो जोङो हागौमानि जोङो बिथांमोनखौ बे ट्रेनिंखौ जों लाखिनायनि बेबस्था खालामो। खिन्थु जोङो थांनाय बे कभिडनि समाव जों बेबायदि हायाखै। खिन्थु सरकारि हिसाबैथ' बिथांमोना कभिडबाबो बिथांमोना पर्टेलनि गेजेरजोंबो होनायनि माखासे बेबस्था थायो, बिसोरनि सुजुग सुबिदा थायो। थेवबो जोङो प्राइभेट हिसाबै जोङो बर्डनिफ्रायनो जों अर्गानाइज खालामदों। जोङो देग्लाय जोङो साननैनि हाबाफारि लानानै जोङो टंला UN एकाडेमियाव जोङो बे हाबाफारिखौ लादों, टिचार्स ट्रेनिं हाबाफारिखौ 15 आरो 16। बिनि उनाव जोङो 18 आरो 19 बेखौ जोङो उदालगुरि UN एकाडेमियाव आरो साननैनि जों प्रग्राम लादों। आरो बेनि मेन माने जाहोनानो जादों जिहेतु जोंनि बे समाव टिचारफोरा माने थानानै बिसोर ट्रेनिंखौ लानो हाया, गोजाननि जायो। जिहेतु जोंनि आन्दाराव 19टा स्कुल दङ, बिसोर माने बे स्कुलफोरा माने गोजाननिफ्राय मोनसे जायगायावनो फैनानै ट्रेनिं लानो हाया। दा बे हिसाबै जोङो बिसोरनि सुबिदाखौ नायनानै टिचारफोरनि सुबिदाखौ नायनानै जोङो मोननै जनाव जों टिचार्स ट्रेनिंखौ होनाय जादों। आरो बे ट्रेनिंनि गेजेरजों फोरोंगिरिफोरा बिसोर मा सरकारि हिसाबै जिखिनि सुजुग सुबिदा थानांगौमोन बेखौ मोनाबाबो प्राइभेट हिसाबैनो बेखौ मोननानै बिसोर माने
मा खालामनो हागोन फरायसालियाव बिसोर माने मोजाङै फोरोंनो हागोन बेबायदि थांखिजोंनो जे बे ट्रेनिंखौ लानाय जादों जोङो आसा खालामो फोरोंगिरिफ्रा जाहाथे बेखौ माने मोजाङै गोसोआव लानानै जाहाथे जोंनि गथ'फोरखौ मोजां सोलोंथाइ होनो हायो बेखौनो आङो मिजिंथियो जोंनियाव ओरैनो जों सनितपुर डिस्ट्रिक्ट दङ उदालगुरि बाक्सानिफ्राय दङ गंसे बे हिसाबै जोंहा 19टा स्कुल दङ आरो अकल माने इउएन एकाडेमियानो नङा बेयाव जोंहा बिएन एकाडेमिबो दङ इनभल्भ जानानै जों बे हिसाबै जिहेतु जोंहा मोनसेयानो थांखि जोंनि गथ'फोरा मोजां जानांगौ शिक्षा दिक्षाखौ मोजाङै लानांगौ बे हिसाबै जोङो खुनु स्कुलखौ जों आइडेन्टिफाइ डिफारेन्स खालामाखै जोङो गासैबो फरायसालिखौ जायनोखि जोंनि आन्दाराव दङ बिसोरखौ लाफानानै बे ट्रेनिं हाबाफारिखौ लानाय जादों आच्छा जोंथ' प्राइभेट स्कुल हिसाबै सरकारनिफ्राय बेबायदि होनायनि जेबो माने थायाबाबो जों बिटिआरनिफ्राय जोङो जोंनि जिहेतु इउएन एकाडेमिखौ जोंनि बर' हारिनि थाखाय बानायनाय मोनसे हारिमायारि सोलोंथाइ फसंथान बे खुनु बेक्तिगत सोलोंथाइ फसंथान नङा खिन्थु बे हिसाबै जों बिटिआर सरकारनिफ्राय जुदि जोङो कनस्ट्राक्सनखौनो जेनेबा फाउन्डेसनखौनो जोंनो जुदि बनायना होयोबा जोंनो जुदि हेल्प खालामना होयोबा जोंनि गथ'फ्रानो मोजां सोलोंथाइ बिनिफ्राय मोननो हागोन बेखौ जों बिटिआर सरकारनिफ्राय जों आसा खालामदों